क'क्राझाराव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे फरायसुलिया गावनि बेसेनगोसा जिउखौ अबथिरायै फोजोबना लादों। क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव ब्रैथि सेमेस्टाराव फरायबाय थानाय सानिया नार्जारी मुंनि सासे फरायसुलिया गावनि बेसेनगोसा जिउखौ फोजोबना लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि लोखोनाबारि गामिनि सानिया नार्जारीया दिनै सानजौफु समाव क'क्राझार बागानसालियाव गावनि भारा लानानै थानाय न'नि खथायाव सिलिं फांखायाव फासि नांनानै जिउ फोजोबना लादों। मिथिनाय बायदिब्ला जिउ फोजोबना लानाय सानिया नार्जारीया क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव ब्रैथि सेमेस्टाराव फरायगासिनो दंमोन। जिउ फोजोबना लानायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हायाखैब्लाबो जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिस बिफाना जाथायथिलियाव फैनानै जिउ फोजोबना लानाय सानिया नार्जारीनि गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय लानानै थाङो आरो जाथायनि बागै संदाननायखौ जागायो।